Hai लोगोफोर Hai Dayo नै जोङो मोनसे फिसा बुस्थु आनबक्सिं खालामहांदों आनबक्सिं आरोना एसे फिसा नोंथांमोननि अननायाव मानोना जोङो इउट्युबनिफ्राय फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय नोंथांमोननि अननायाव बेनिखायनो जोङो नोंथांमोननि अननायजों एसे आर्निं खालामनो हादों बेनिखायनो जोङो जोंनि चेनेलाव नांगौ जानाय एसे माल बुस्थु मुवा बुस्थुखौ एसे अर्डार खालामनानै लादों बे माल बुस्थुआ मा बुस्थु नोंथांमोननो एसे भिडिअ खालामनानै देखायनोसै आरो लासैनो नुलांबाय थागोन गाइसमोन नोंथांमोना थोरजों दसे सम माबायदि बुस्थुआ दायो जोङो नै आनबक्सिं खालामनानै देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नुनानै एसे सिनायखाबाय जानांगौ मा बुस्थु सिनायनानै बेयो साउन्ड कार्ड साउन्ड लिप कार्ड ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा स्पिकारथ' जाहैबाय नैबे वेर जाहैबाय स्पिकारनि ओमफ्राय नैबे स्टेन्ड जाहैबाय नोंथांमोननि सिङाव मा मा दं खोन्थानोसै माबायदि जागोन बा माला जों मोनबाखै गाइसमोन नेनो हादों नोंसोरखौ नायनो दायो जोंहा नै बेखेवनोसै हारमनि बेखेवबाय जोंहा फार्स्टआवनो नुग्रोबाय आरोना नै बेखौ मा होनो एनाकन्डा साइज बेखौ सेकनि ना मा होनो बे नयस केन्सेलेसन जायो आरोना ओरै स्पिकाराव होथेग्राया बार फैयो एसे हमथ'दों नै आसोल बुस्थुफ्रा नै दायो नै बे जाहैबाय लिप साउन्ड कार्ड लाइभ साउन्ड कार्ड जाहैबाय लाइभ साउन्ड कार्ड जाहैबाय नैबे स्टेन्ड ओमफ्राय नैबे वेर जाहैबाय ओमफ्राय नैबे स्पिकाराव ओरै सोग्राया नैबे सोयो स्पिकार सोना खोन्था ओमफ्राय नै जोंहा स्पिकारखौ नैबेहाय खाथेनानै दोनदों बार हाबि जाहाथे बुस्थुआ मोजाङैनो थायो जोंहा नै ओरै सोयो बेखौ मोजां ना बुस्थुफ्रा सासेया दासो फैदों जा आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव जों बेखिनिखौनो शेयार खालामनाय जाबाय आरो जोङो आनबक्सिंखौ खालामदों गामियावनो ओइ मावजि पार्कआव नै मावजि पार्कआ बेनो इनकमप्लिट जाना दं जाजोबथ'वाखै जागोन लासैनो नै बियो स्टेन्ड आरोना गावग्रा ओमफ्राय नै स्टेन्डनि नैबे नकजेल ओमफ्राय नै स्पिकारखौ नैबे मारिसिगोन आरोना बारा बोया नङा मोजाङानो नै हेलौ आयु कि मास बायसे आयु मोजाङानो मिनिबाय माबायदि आदै माला जों लानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोजाङानो मालाथ' लानो हानानै आरो माबायदि माला बरिया मोजां माबायदि धुनिया मोजां जोंहा प्राइसा लादों बेसे लादोंमोन 3,060 बेनि दामा एबा प्राइसा 3,060 लादों दाम खमनिसो जोङो मोजाङानो मोनदों ओमफ्राय जों दा बेखौ माबानोसै एसे खस्थ' गाबोननिफ्राय जोंहा फयस डाबिं दङ ओमफ्राय जों बेखौ इउज खालामसै आरो ना गोदानखौ होमबा जोङो दिनैनि आनबक्सिं भिडिअखौ जोङो एसेयावनो जोङो फोजोबनोसै बाय बाय गाइस जय रानी गाथोन प्रडाक्सननि नानि नोंसा मा ओंख्रि जाबोनाय होनदों लागारिजिलै मैथ्रु बागरबो आदायमोना मा ओंख्रि जाबोनाय नोंसालाय जायाखै नोंसा जाखांबाय
तारुनजों माव दाउमोन खोमा दिनैनि आनबक्सिं खालामनाय भिडिअआ बेखिनिखौनो दोनथ'नाय जासिगोन जोङो केमेरामेनखौ खोन्थानोसै आं लाबो नै केमेरामेन केमेरामेन जाथ'ना दिनै रेडि केमेरामेन फकास बेखिनियावनो जोङो दिनैनि ब्लगखौ दोनथ'नाय जाहैबाय। फोजोबनाय जाहैबाय आरोना जय रानी गार्डन प्रडाक्शन ने